खुलुमबाय बयखौबो बे मोनाबिलि समाव आङो मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय। हाग्रामा महिलारिया सानसे नङा सानसे जोबथेसालिनि साजा मोनगोन बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिटिआरनि सीएम मानगिरित प्रमद बर' बिथाङा। 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया 3,000 कौटि रां जाख्ल'नायखौ CBI नो होबाय होननानैबो बिटिआरनि सीएम मानगिरित प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय फोरमायदों। बिनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना नायनानै लालाय। मोननै रोखोमनि जायो। मोनसे एक्सनखौ इसोरा लागोन आरो दिनै पावारनिफ्राय बिथांखौ आउट खालामनायानो मोनसे एक्सन। दा आरो मोनसे एक्सना लिगेल एक्सन जायो। दा बे लिगेल एक्सना पलिटिकेलि मालाबा फास्ट जायो मालाबा स्ल' जायो। दा दिनै बिथाङा सायाव जियानो बुङा मानो सिङाव सरकारजों आखाइ मिलायनानै दोङो जाहाथे जेलाव थांनाङा जाथों होननानै। बाहेराव बिथाङा 10टा बाथ्रा बुङो बे जुदा बाथ्रा, खिन्थु गावहा जेलाव थांनांगोन होननानै गिनानैनो बिथाङा दिनै सिङाव मिलायनानै थायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो मिथिगौ। दा जि एराउन्ड 3,000 करोड़नि जि लायबिलिटिस बिनि अडिटआ क्लियार। प्राय 1,500 करोड़ 1,500 करोड़ बिथाङा अर्डार होलांदोंमोन जि अर्डारफोराव लानानै किसुमान खामानिबो मावदों। नाथाय बे 1,500 करोड़नि हेड फाइनेन्सियेल हेड बबे सर्सनिफ्राय फैसाया फैगोन आरो कन्ट्रेक्टरनो बिल होगोन बेयो जेबो मेनसन खालामनाय गैया। बिनि लेखाया आंनाव दंजोबो क्लियार। जोङो निटकनजों अडिट खालामदों। 500 कौटि ओरैबायदि दङ जे जेराव पेपार्सआव देखायदो जे 100% खामानिया कमप्लिट जादों, नाथाय रावबो माने बिलखौ साबमिट खालामदों, बिल लानो रावबो फैयाखै। दा जुदि खामानिया कमप्लिट जादोंबा मानो बिल लानो फैयाखै? 200 कौटि ओरैबायदि दोङो जे 1,000 करोड़नि वान टाइम पेकेज मोनदोंमोन बिथांमोना। दा बेवहाय 1,000नि जायगायाव बिथांमोना 1,200 आरो 200 करोड़ माने आननेसेसारि अर्डार होदों। दा बेखौबो बिथांमोना होनो हानाय जेबो लामा गैया। दा बेखौ जोङो नायजोबनानै आरो फारसेथिं CD एकाउन्ट दङमोन बिथांनि मोनसे CD फान्ड, चिफ डिसक्रिशनारि फान्ड होननाय। बेवहायबो माने प्राय 300 कौटिनि माने लायबिलिटिस दङ, जेराव खुन्दुं कम्बल बायदिसिना साप्लाइ आरो आननेसेसारि फिसा खामानि होदो बिथाङा। कुनु हेड अफ एकाउन्ट गैया, कुनु फैसा गैया, बेबायदि मोनसे थासारि बे CD एकाउन्टआव। दा चिफ डिसक्रिशनारि एकाउन्टखौ माबा मोनसे स्पेसियेल इनिसियेटिभनि थाखाय लानांगौमोन। दा दिनै आङो बानायदों जे चिफ स्पेसियेल इनिसियेटिभ होननानै, जेराव जोङो लाइभलिहुड मिशन बानायदों। बिनि गेजेरजों जोङो इडुकेसनाव सापर्ट होदों, जायफोरा माने बिभिन्न जोङो आन्डारग्राउन्डनि मानसिफोर एक्स जोंनि मेम्बारफोर बिथांमोननो फिन रोदोमखाङाव सापर्ट होदों। गोबां खामानि मावदों जोङो। खिन्थु बिथांनि जि चिफ डिसक्रिशनारि फान्डमोन बिथाङा एकदम पार्सनेलाइज खालामनानै खामानिखौ मावदों। दा नंखायनो 3,000 करोड़नि लायबिलिटिनि लेखाया जोंनियाव स्पष्ट दङ, बेखौ रावबो थगायनो हाया। दा बिथांमोना दिनै आननेसेसारि दाय जाबसिनदों होननानै साननानै बा एबा नंखाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनो सानोबा बेखौ मालाबाबो थगायनो हानाय नङा। गाबोन समफोर जुदि सोरबा फैयोबा सरकाराव बेबो नुगोन, बयबो नुगोन, बियो क्लियार। दा खोथाया जाबाय मा, जों एसेम्ब्लियाव डिसिसन लानानै बेखौ CBI नो होनो थाखाय अलरेडि लिरहरदों आरो CBI आ दिनै नङा गाबोन बेखौ बिजिरगोन। दा बिनि थाखाय बिथाङा बेखौनो बिराद गिदिर मोजां खामानि मावनाय होनना सानोबाथ' जानाय नङा। खारन बियो लेखाया क्लियार दं। दिनै गोबां दालां बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन जायगायाव दालांफ्रा हाबदान जानानै दङ, बिनि बिलखौ मोनाखिसै। बबेयावबा VCDC अफिसफ्रा हाबदान जाना दङ, बिनि बिलखौ मोनाखै। बेबायदि गोबां स्किम्स दङ। थाउजेन्डस अफ मोर देन 3,500 इउथ्स आरो बिसोरो फार्स्ट जेनेरेसन, जे बिसोरनि बिफाफ्रा कन्ट्रेक्टरमोन, आम्बानीनि फिसाला, रतन टाटानि फिसाला, सोरनिबा फिसालाया जे कन्ट्रेक्ट मावदो बिदि नङा। BTC जाखांनायनि उनाव BTC जाखांनाय सोरबा बर' सेंग्रायानो, सोरबा बिसोरनि पार्टिनि राजबंशी सेंग्रायानो, सोरबाया माने एसे गावखौनो इस्टाब्लिश खालामनो थाखाय एबा रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय कन्ट्रेक्ट मावदोंमोन आरो बिथांमोननि CEMफ्रानो होदोंमोन कन्ट्रेक्टखौ, जे नों मावनानै ला, हयथ' बिल मोनगोन मागोन। दा बिसोर सानबाय जे जिहेतु बेकार खामानिखौ मावनोसै, फैसा दाहार 20 लाख 30 लाख 50 लाख लानानै खामानिखौ मावबाय, खिन्थु बिथांमोनहा जेबो बिलखौनो होलाङाखिसै। दा बेफोर बाथ्राया पुरा लेखायाव दङ। दा बेखौ लानानै दिनै एक्सन जायाखै होननानै जुदि बिथाङा गाव
गावखौनो बिराद ट्रुथ बिराद थार होनना बुंनो नागिरोबा बिनि रिजाल्टखौथ' गाबोन समफोर मोनगोन बेखौ आरो हारि दिनैनो आंखौ एरेस्ट खालामनांगौ एरेस्ट खालामाखै होननानैथ' दाया नोङो खारनाय नङाना दायाथ' दायानो टुडे अर टुमर' फार्स्ट एक्सनखौ इसोरा लाबायानो अलरेडि बिथांखौ आउट खालामबाय सेकेन्ड एक्सना लिगेल एक्सना माला फैगोन टाइम उइल टेल समा खोन्थागोन चान्स दं नामा फैनायनि बिथांखौ निश्चय फैगोन रावबो खारग'नाय नङा भारताव केन्द्रीय सरकारनि जिफोर मन्त्रिमोन सेन्ट्रेल मिनिस्टारफ्राबो जेलाव थांदों भारताव चिफ मिनिस्टाराबो जेलाव थांदों गोबां स्केमाव लालु प्रसाद जादबा जेल जादों गोबाङा जेल जादों गोबां मिनिस्टारफ्रा जादों गतिके बिबो जागोन दिनै नङा गाबोन जि गोरोन्थि मावदों बेथ' जाखागोन डिमा हासावनि आगोलनि चिफ माने महित हजाय दाबो जेलावनो दङ दा गतिके बेबायदि गोबां मानसिफ्रा जेलाव दङ दा बेफोर मानसिफ्रा दिनै नङा गाबोन जाय दाय मावदो बे जेलाव थाङो